बिटिआर सरकारनि मिजुनार बिफाननि बाखनायथाव हाबाफारि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोरिब थाखोनि रायजो राजाफोरनो नखर सुंनायाव एसे बिबांनि राहा खालामना होनायनि थांखियै बिटिआर सरकारनि मिजुनार बिफाननि दारै दाउ बोरमा अमा बायदि बायदि रानना होनानै थुलुंगाखां हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय समावनो दिनै फिन भारत भुटान सीमा जिं ओनसोलाव रायजो जाबोनाय गामियारि सुबुंफोरनो नखराव फिसिनानै दोननाय बायदि रोखोमनि अमा दाउ बोरमा मोसौ जुनारफोरनि थाखाय बेसेन नाङि फाहामथाय भेक्सिन थुनाय बायदि हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर दालाय एबसुनि हेफाजाबाव हरिसिंगा आरपि भेक्सिनेशन सेन्टारनिफ्राय डक्टर प्रियंका चौधुरीनि मोनसे हानजाया सान्तिपुर हालामाव बेसेन नाङै हेल्थ केम्प हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हेल्थ केम्पआव ओनसोलनि गोबां जिब जुनार फिसिग्रा रायजो राजाफोरा गोबाङै बाहागो लाफैनानै गाव गावनि जुनारफोरनि थाखाय नांगौ जानाय मुलि भेक्सिन बायदिफोरखौ लानानै थांनायजों लोगोसे थुहोनायखौबो दिनैनि सानाव नुनो मोननाय जायो। तारमाने बियो बिटिसिनिफ्राय होनाय जादों बिटिएडि होनना बुङो। तारमाने क'क्राझारनिफ्राय बेबायसा रायजो दुखिया दरिद्र रायजोफोर दंसै बिसोरो जाहाथे इमप्रुभ जायो बेनि थाखाय मोसौ दाउ अमा बोरमा फिसिनायाव जाहाथे उन्नति जानो हायो। दा दुखिया मानसिफ्रा उन्नत जायोब्ला देशा उन्नति जागोन। बेनि थाखायनो बेबायसा हेल्थ केम्पखौ जोंखौ बाथिनो होदों। बेयाव क'क्राझारनि बिथोन मथे जों बाथिनाय जादों आरो। मा बेमारखौ ओरैनो बेयाव दिनै नायबिजिरदों? बेयाव जोंफोरो ट्रिटमेन्ट केम्प होनबोला बिभिन्न धरननि बेमारखौ जों ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। बेयाव जाबाय बबेबा मोसौ बेमार जानाय, बेयाव बेमारा बेलेग बेलेग धरननि थायो। मोनसे दायो जों भेक्सिनबो होदों, एफएमडि होनना बुङो, फुड एन्ड माउथ डिजिज, बेखौबो जोङो भेक्सिन होनो हादों आरो रायजोफोरनिफ्राय जों मोन्दों। बेनि थाखाय जों रायजोखौ धन्यबाद होदों। आरो बेलेग बेलेग गुबुन गुबुन बेमार बेयाव जाबाय HSV-खौबो थायो, मोनसे जाबाय बखन्तबो थायो, मोनसे जाबाय आरो माबाबो थायो जन्दिस होनना बुङो, बेबो माने मोसौनाव जायो। बेफोर गासै बेमारनि सिकित्सानि थाखाय जों मुलिफोरखौ होदों आरो बेनि अनगायैबो आरो गुबुन ओनसोलफ्राव बेबायदि जिथु हेल्थ केम्प बेखौ लानाय जादोंमोन नामा? लानाय दाब दाब जायगायाव लादों, माने सेलेक्ट खालामनानै जोंखौ बर्डाराव लानो होनायखाय जों बर्डाराव लानो गोनां जादों। रायजोफोरनि अनसायनाया माबायदि? रायजोनि अनसायनायाथ' बुंनो थाङोबा बांद्राय एलार्ट नङा आरो। जिबायसा गुबुन मुस्लिम एरियायाव जों नुदों, जों ट्रिटमेन्ट केम्प होनब्ला लोब लोब हायो, जोंनि मानसिया एलार्ट नङा। दा जोङो बेखौनो बुंनो हायो, जोंनि मानसिफ्रा बर'फ्रा जिबायसा जिब जुनार फिसिनायाव एलार्ट जानांगौ बेबायसा जाया। दा जोङो बेखौ बुंनो हायो, इक'नमिकआव जुदि उन्नत जानांगौबा जोङो जिब जुनार फिसिनानैबो जों गथ' गथाय फरायहोनो हायो। एडमिसननि समाव जोङो एडमिसन होनो हायो, बोरमा मोसौ अमा लानानै बेबायसा हेल्प जायो आरो इक'नमिकआ माने बेलेग बेलेग बिथिंनिफ्राय फैनानै माने ग्रथ जायो आरो बेबायसा। अकल खेथिजोंल' जाया, बेखायनो गासिबो बेबायसा मोजां। नोंथांनि बायदिब्लाथ' बेबायदि जिथु स्कप बेखौ थारमाने जोंनि रायजो राजाफ्रा लानांगौ। माने ओरैबायसा सरकारा जोंखौ हेल्प खालामदों, जि मेडिसिन नांगौ बेखौनो होदों सरकारा। दा दसे जोङो मानिनो गोनां। सिगाङावथ' बेसा मेडिसिन एभेलेबल फायामोन, दायो जोङो एभेलेबल मोननो हादों। आरो जोङो जाया जोंनियाव फैयो, जोंनि सेन्टारफ्रावबो जों हरनो हायो। बेबायसा फ्रियै हरनो हायो आरो। नोंथाङा बबे सेन्टारनिफ्राय फैदों? जोङो हरिसिंगा आरपि सेन्टारनिफ्राय फैदों। बे हरिसिंगायाव जेसांखिनि माबा डिसपेन्सारिनिफ्राय मेडिसिनफोर नांगौ जोंनियाव थांबानो जायो। ओमफ्राय आरो बेमारफोर जायोब्लाबो जोंखौ लिंहरब्ला जों फैयो। बेबायसा आरो बेबायसा जोङो बिजि होनानैबाबो मोजां खालामगोन बा भेक्सिन होनानैबाबो जोंनि माबायाव गुबुन गुबुन माने सिम्पटमफोरखौ लानानै जोङो ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बेबायसा। যে ভেকচিনেশ্যন কেম্পটো কৰা হৈছে আপোনাৰ আৰপি ভেকচিনেশ্যন চেণ্টাৰ হৰিচিঙাৰ পৰা। আমি এইটো ফ্ৰী ভেকচিনেশ্যন কেম্প কৰিছোঁ। আজি আমাৰ
আমাৰ ফালৰ পৰা আজি FMD আৰু ব্ৰুচেলচিছৰ ভেকচিন দিয়া হৈছে আৰু আপোনাৰ এনে আমাৰ CSFৰো ভেকচিন আছে যোনটো গাহৰি ভেকচিন চলি থাকে আৰু এতিয়ালৈকে ছাগলীৰো ভেকচিন আছে বৰ্তমান এতিয়ালৈকে অহা নাই কিন্তু আহি আছে খুব সোনকালে আৰু আজি আমি ইয়াতে হেল্থ কেম্প এটা পাতিছোঁ ইয়াতে আপোনাৰ ফ্ৰী মেডিচিনখিনি দিয়া হৈছে আৰু মানুহখিনিয়ে কিন্তু সহযোগ কৰিছে আমাৰ লগত বহুতখিনি মানুহ আহিছে তেওঁলোকক আমি যিমানখিনি পাৰোঁ সহায় কৰিছোঁ আৰু এইটোৱে অনুৰোধ থাকিব মানুহখিনিক যাতে তেওঁলোকে যাতে ভেকচিনেশ্যন যেতিয়া দিয়া হয় তেওঁলোকে যাতে মানে গৰুখিনি যাতে ভেকচিন দিয়ে বহুত মানুহৰ মানে এইটো ভুল ধাৰণা আছে কি ভেকচিন দিলে ধৰক কিবা বেমাৰ হ'ব বা গাখীৰ কমি যাব সেইবোৰ তেনেকুৱা একো প্ৰব্লেম নহয় ভেকচিনটো আমি বেমাৰ এটা প্ৰিভেণ্ট কৰিবলৈ দিয়া হয় তো সেইটো যাতে মানুহখিনিয়ে যাতে সহযোগ কৰে ৰাইজৰ ফিডবেক কেনেকুৱা ৰাইজৰ আপোনাৰ সেইটো মানে জাগা লৈ কিনে ভেৰি কৰে কিছুমান জাগাতো মানুহখিনি মানে বহুত খুব ইণ্টাৰেষ্টেড কিন্তু কিছুমান মানুহ ভিতৰীয়া কিছুমান গাঁওবোৰত মানুহবোৰ ইমান এটা মানে এলাৰ্ট নহয় মানে বস্তুটো লৈ কিনে আগন্তুক দিনৰ কাৰণে কি মেছেজ থাকে আমি যিমানখিনি পাৰোঁ আমাৰ তাতে ডিছপেঞ্চাৰী আছে বা কেতিয়াবা যদি আপোনালোকে যদি আনিবৰ কাৰণে নোৱাৰে আমাক ফোন কৰি দিলে হ'ল আমি তেতিয়া ফিল্ডত যাই কিনেও আমি মেডিচিন বা আমি যিমানখিনি আমাৰ ছাৰ্ভিচ আছে সেইখিনি প্ৰভাইড কৰিম